मोजां मोनलायनाया जेबो बुजिया जेखौबो सिनायमारा नामा गोसो थोनाय बेरामा मा जिरा मानो हाबा जाखानाय हौवा हिनजावफोरा खनले खनले खारबाय थायो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों थारैनो मा जामारदों बर' समाजाव न'खरनि सोद्रोमाफोरा जेरावबो खौरां लाबायदोंब्लाबो जेबो खौरां मोनैयाव हालाय हाफाय जानांदों लुबैयो फिसाखौ फैफिनदो बिमा फिसा हौवा फैदो फिन दोनखारलायबाय सानै गथ'नि बिफा सासे हौवा आरो सानै गथ'नि बिमा सासे हिनजावा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिन्द्रिजरा गामिनि सानै गथ'नि बिफा बिलिफां औवारि आरो खाथ्रिबारि गामिनि सानै गथ'नि बिमा अनिता बसुमतारीमोनहा मिथिनो मोननाय बादिब्ला बिलिफां औवारिया सासे फुजारिमोन आरो अनिता बसुमतारीया सासे नायखांग्रा साधुमोन बेबायदिनो सानैजों लोगो मोनलायनानै गोसो थोलायनानै खारदों दान मोनसे जाबाय खारनाया बेनिखायनो दिनै बे खौरांनि गेजेरजों जेरावखि थाया मानो बिसि फिसानि मोखां नायनानै फैफिननो खावलायहरदों बिलिफां औवारिनि बिसिया हिनजाव मानसियाथ' हारसिङै संसार जानो हायाना जाबाय आं फिसायखौ फैजानो लुगैयो लोगोसे सोरबा रायजो राजाफोरा सावगारियाव होनाय सानै सुबुंखौ नुयोब्ला नैबे 6,00,5,5,9,3 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायहरदों न'खरनि सोद्रोमाफोरा आङो रायजो राजाफोरा खावलायो जेराव लोगो मोनदों फन नाम्बाराव कन्टेक्ट खालायथों 600 मोनथाम ओमफ्राय 509433 मोननै बावहाय खोन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर लोगो मोनोबा बे नाम्बाराव कन्टेक्ट खालायनानै खिन्थाहरबानो जाबाय फिसालानि मुङा माबा बिमल होनो आङो बे बिलिफां माबा माबिया मानसिफोर दोनलाबायनायसो बहा थांदों बियो बबाव थांदों आं मिथिया आरो मा देशआव थांदोंथाय बेखौ आं मिथिया दा आं नायनो लुबैयो फिसाखौ फैफिनदो बिमा फिसा हौवा फैदो आं नायनो लुबैनाया हामथारला फिसा नोंनो आंखौ खांजोबनाया आयै फिसा हौवा नोङो आंखौ फंसेबो रायफेरामोन जेबो होनफेरामोन फिसा मा सानदों नोंलाय फिसा आयै फिसा हौवा आंनि आंखौ फंसेबो जेबो होनफेरामोन माबा सासे हिनजाव गोनांखाखौनो आरो फिसाइ गोनांखाखौनो दोनखारलांदों आंना फिसाया आंनि मुङा दुलारि औवारि गामिनि मुङा सिन्द्रिजरा बुङो गामिया मा जादों जाथाया आंनि फिसाइया हिनजाव लानानै खारदों हिनजावा खाथ्रिबारिनि अनिता बसुमतारी माब्ला खारा बियो खारनाया समबार बारायजों मास मोनसेनि बारा जाबाय आरो दा गाबोन रबिबार समबार फैबानो बियो हाथाय 6 बार जाबाय मास मोनसेनि बारबाय आरो बे खारनाया मोजां मोनलायखायोमोन नामा बिसोरो मोजां मोनलायो ना मायो बेथ' फन हरबाय थायो जोंनाथ' हौवाया फन हरामोन आरो बियो खामानिबो दामानिबो खामानि मावो आरो बिदिनो आंजोंहाय एसे एनै हेल्प होयो संनाय खावनायाव बियो गिलु बालु रायहरोमोन बिसिखौ मोदोम फेदेर जाहोदो बिसि दुलुरखौ उदै फेदेर जाहोदो खामाय दामावोसै होनै बिराद रायोमोन बियो आंखौहाय गिलु बालु गाजां रायो फन हरो गावनो ओमफ्राय फिसाफोरनो मबाइल होबाबो सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलै फिसाफोरनो मबाइल होग्रा नोंसिनि संसारनि थाखाय मोजांनि थाखाय आं रायलायनो नागिरदों नङाबा आंसोजों मानो रायलायनो बेबायदि होनोमोन बियो गिलु बालु रायो गिलु बालु नासयो ओमफ्राय आंनि फिसाइखौ थांबाबो गिलु बालु रायो सानसे सिगांहाय बेनाबो फिसाइ दंखायो फिसाइ दङ ओमफ्राय सानसेखालि हौवा सासे हिनजाव सासे दङ देरसिना हिनजाव उन्दैया हौवा नोंसोरहा आंना हौवा गोजा सानै ओमफ्राय खबर लादोंना लायाखैमोन खबराथ' बिसिबा गोबावनिफ्रायसो खबर हरदों बियो फिसालाफोरजोंहाय रायलायदों थांनायावथ' बियो ओंखारलांदोंबाबो फुङावनो बाथि होदों फुजा होनानै थांदों बियो समबार बारायाव थांनानै बियो होनदों फाय थांनो नोंलाय होननानै बुंब्ला आङो मामानि
प्रेम केसानि फैसा नायनो होननानै थगायनानै थांदों ओमफ्राय हिनजावा माबाफोर मावोमोन नामा हिनजावाबो माबानि बेसर फोनो होननानै फिसायनि सिगाङाव बेसर फोनो होननानै आङो गसाइगावआव फैसा लायनो फैसा गैला होननानै बुंदोंना बियो बिदिनो थगायनानै थांदोंनो हिनजावाबो फिसाया आंनि सिगाङाव बुंहरदों ओमफ्राय बियो बिसोरथ' फैयाल' होनो फैनायनि खोथाखौनो बुङा आरो बियो नोंजों फन रायलायहरदों औ फिसालाफोरजोंहाय दाख्लै रायलायहरदों फिसालाखौ स्कुलाव हाबोना हाबा होननानै रायलायहरदोंनो दा फैफिनगोन ना फैफिना होनो बियो गोबावजोंसो थांगोन आं दानो थांथ'वा होनहरना बुंहरो हौवाया दा नों मा लुबैदों आङो फैफिननायखौ लुगैयो आङो फिसाफोरखौ आं बोरै फोरोंनो बोरै फेदेरनो हिनजाव मानसियाथ' हारसिङै संसार जानो हायाना जाबाय आं फिसायखौ फैजानो लुगैयो मोजां गाज्रिबाबो जोंथ' नांलायामोनबो खमलायामोन बे हिनजावनि थाखायनो बिराद नांलायनाय जादों जों खमलायनाय जायो एखमबानि समाव थांबाथाय ओंखाम ओंख्रि जानोसै हगार हरा न'आव मा खामानि दंल' होनो ओरै न'नि फारसे जेबो जों जाबोन मिथिया खामानि दं ना मा दं गावस्राल' खामानि दंनो बाल फुजारि घन्टा फुजारि होननानै बिराद गाज्रि रायोथ' बियो मोनसेबो मोजां राया बियो आंखौहाय आरो आंनि फिसायखौबो रायो फुजारिसो बिसिबो फिसायाबो फुजारि बिसियाथ' नायखांग्रा दा मा आंखाल दं बेहा फिसायनि सायाव थाखा फैसाबाबो गावनो मोनजोबो गाननाय जोमनायबाबो गावनो मोनजोबो दा आंनाथ' मा दं जेबो गैया हा ना हु दङ जोंहा जेबो गैया दा बे फिसा हौवा सानैनि थाखाय आं माखौ होलांनो बे हिनजावखौ लानानै फैयोब्ला दा फिसाखौ नुसनोबा रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ खावलायो जेराव लोगो मोनदों फन नाम्बाराव कन्टेक्ट खालायथों खिथाहरथों मबाइल नाम्बारखौ बुंनानै 600 मोनथाम ओमफ्राय 509433 मोननै बावहाय खोन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर लोगो मोनोबा बे नाम्बाराव कन्टेक्ट खालायनानै खिथाहरबानो जाबाय दा जाथाया जाहैबाय जोंनिनो फंबाय जायो ओरैनो आंथ' न'आवनो गैया नालाय ओरैनो गैया हिसाबै खामानि मावो बाहेरायाव दा बे जाथायाथ' नंगौ नंनाया दा थांनानै फ्रायनो मास मोनसे जाबाय फंबाया जोंना मा नाम फंबायना फंबायना जाहैबाय बिलिफां औवारि ओरैनो मानसिफ्रा बिमल होनना बुङो दा जिखुनु जा मानसिफ्रा बयबो होनबाय दोनखालांबाय दा सन्जिथा अनिथा बसुमतारी दा बेखौ दोनखारदों होननानै बयबो रायजो राजा होनजोब्बाय जोंनि 4 नम्बर खाथ्रिबारिनिनो बारा गोजान जाया गामियाबो बिलिफांना बिसि दंना गैयामोन बिलिफांना आंनो बेवाइ जायो आरो गथ' फरायफुनाय हौवासा गथ' 2 दङ बेना अनिथाना हौवा सासे आरो हिनजाव सासे गथ' दङ दा सानैबो बेहाबो बिसि दंखायो बेहाबो हौवा दंखायो दा मोजां मोनलायना खारदों नामा जिनिसा बेनो जाहैबाय बेथ' फुजारि जाहैबाय नालाय बे जोंना फंबाया ओमफ्राय बेथ' नायखांग्रा ओरैनो मा होनो सादु होनना बुङो बेखौ अनिथाया दा दिनैबो थांबाय गाबोनबो थांबाय थांनानै फुजारिजों दा मा होनो सादुजों जोंनो फंबाय फुजारियाबो मालाय नङा दा बोरै जाखो आंथ' न'आवबो गैया दा बेवायनि हालोदखौ नुनानै आंबो मोनथिबाय नै बिदि जादों होननानै बिनिखायनो आं दा बहा दं दहायनो कन्टेक्ट नाम्बाराव होनाय जाहैबाय रायजो राजाफोर बहाबा बिदेशआव थांदोंबा बे कन्टेक्ट नाम्बाराव खालामबानो जाबाय बेखौ होननानै आं गोजोननाय होबाय क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन
आबुङै खौरां लाहरनो थाखाय 91016554308822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।